फाइखानायाव दङ सासे वेलकाम टु माय इउटुब चेनेल लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय माने मैया हराव बिथां एमजे एनिथिंआ हमफैदों आरो ना हमफैदों माने खेबफैदों दा बिथांमोना हमजाबाय स्टुडेन्टफोर क'क्राझाराव भारा थायोमोन आरो मालिक थायामोन दा बेवहायनो ड्राग्स जानाय बा बिरि सिगारेट सोबनायनि थाखाय हमजाहैबाय बिथांमोना माने आखलफ्रा गाज्रि जाबाय जोंनि स्टुडेन्ट इयं जेनेरेसनफ्राबो माने एकदम गाज्रि जालांजोब्बाय बिमा बिफाफ्राबो बिराद खस्थ'यै खामायो होननानै हरो थैखौ दै खालामनानै खामायना हरो नाथाय बिथांमोना माने गावसिनि जब स्टाडि माबाखौ मोजां जाफुंहोनो हाया आरोना जौ फाग्ला देनद्राय जाग्रा ड्राग्स जाग्रा जाजोब्बाय आरोना बिथांखौ हमदों मोजां जादों बिथां एमजे एनिथिंआ बिनि थाखाय आं सिलुट होबाय बिथां एमजे एनिथिंखौ बिदिनो जौगालांबाय थादों आरो नाजालांबाय थादों बिथाङा थेंक इउ एसेनोसै ओमफ्राय जों दा दाउला खासि जानायबाय आरोना लोगोफोर दाउला खासि जानोसै जोङो दे लोगोफोर एकदम जोबनायाव नै अखा सिबाय एकदम बेस्रा दे उन्दुदो दे दसे रेस्ट लादो नों लावसिगोन ना बाबु दाउला खासि जानोसै जों लोगोफोर एकदम पार्टि दं मोनसे होमबा एसेनोसै लोगोफोर थेंक इउ सर ये तो हम लोग का अलग हुई ना गंजा ये गाने से नहीं मिले दिलस आइले बर' गथ'फोर खारजोब्बायमोन नै हमनो मोनबाय माखासेया वाल बारना खारजोब्बाय बाइकआ बिनखा खोन्थानाया बाइक उनाव जाय गथ'आ खिथाहरदों बेनो बिनखा बे सोरबा दं नामा बेवहाय दाबो थागोन मारा नागिरजोब मा गारि होनदोंमोनलाय एनएस डिउटिनो सोरखौ नुनाय नोङो नोंसोरो थांलाय मुम्बाइ बायदियाव बेसेबां मोजां फरायदों थांलाय दिल्ली बायदियाव बेसेबां मोजां फरायदों फरायदोंबो बेरायदोंबो मा खालामबाय थादों नोंसोर बेवहाय फाल्थु देखायनायासो बांसिन बेरायबाबो सोबनाय जानो नाङा 98% लाबालाय नोंसोर महर मोखां नुखायो सोबनाय जानायखौ सिनायखायो नोंसोरनो बेसेबां अननाय होयो नोंसोर दिनै बेबायदि हमजानो गोनांमोन नामा 90% लाबो 99% लाबो नों जोंनो होगोन नोंसोर मा नांगौ नोंसोर बिदि फाल्थु गान्जा सोबनाय माबा सोबनाय लाजिनो रोङा नोंसोर बिमा बिफानि मान सनमान जानाय मा मावो होमबा एफा खस्थ' जेबो मावाबा दुब्लिनि खामानि मावो मैगं थाइगं बागान आरि खालामो होमबा बे बागाननि फैसाखौ नोंसोर हरनानै दङ नोंसोर मोजां फरायनांगौ ना बेबायदि फाल्थु खालामनांगौ बिरि सोबो नहीं बीड़ी ही बोला था ना आपने मान लिया सिगरेट ये भी माँ बीड़ी ये बीड़ी है लगता तो लाला ये कौन नहीं दिखाए बीड़ी से ना भी लोग ये बीड़ी है हम लोग नहीं पहचानते इसको ये तो हमका ये क्या है हमारा नहीं है हाँ हमारा नहीं है कौन है फाइखानायाव दङ सासे कौन है तुम इधर क्यों निकल बाहर और उधर कौन है इधर नहीं है कोई नहीं है इधर